तामुलपुर जिल्ला BCAA नि नैथि बोसोरारि गेट टुगेदार हाबाफारिया मैया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। फुंबिलिनि समाव गिबि हाबाफारि बादियै फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बिफां गायनाय हाबाफारिया जोबनानै थांनाय लोगो लोगो बर' सावथुन मुलुगखौ गोदान आदब खायदाजों जौगालांहोनायनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय सेमिनार हाबाफारि लानाय जायो। बे सेमिनार हाबाफारियाव बुंथिगिरि महरै बाहागो लादों मिरु BCAA नि जुरि बर्डनि सोद्रोमा मदाराम बसुमतारिया। बिथांजों लोगोसे बाहागो लाफादों BCAA नि चिफ एडिटर एक्टर डाइरेक्टर जिजास खेरखातारि, मुसलपुर जिल्ला BCAA नि आफादगिरि बाबुल बसुमतारि बिथांमोनहा बाहागो लायो। गोदान आरो गोजाम महरगिरिफोरनि रोंगौथि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लादों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मजों लोगोसे मिरु BCAA नि नेहाथारि दिफेन बर'आ। गोदान गोजाम महरगिरिफोरनि रोंगौथि दिन्थिफुंनाय, मेथाइ रोजाबनाय मोसानायजों तामुलपुर जिल्ला BCAA नि नैथि बोसोरारि गेट टुगेदार हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। गिबियावनो आं खुलुमनाय बावहरबाय मिडियानिसिम। जोङो थांनाय बोसोराव जोङो फार्स्ट गेट टुगेदार प्रग्रामखौ खुंदोंमोन। देग्लाय जोंना बेयाव तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि सेकेन्ड गेट टुगेदार आरो बेखौ जोङो दिनै जायगाखौ लानाय जादों नावकाटानि बैसागुसालि हलाव। दा बिदिनो फुंनिफ्राय जोंना हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो बिफां गायनाय बेफोर प्रग्रामखौ फोजोबबाय आरो नैबे समाव जोंहा जर'खा आलासिनि बिबुंथि सोलिगासिनो दङ। बिदिनो हाबाफारिखौ जोङो बर्थमान मावगासिनो दासिम। गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि मानगोनां BTR नि CM सार प्रमद सार बिथांखौ जोङो लिंदोंमोन। दा बिथांखौ दासिम जोङो खौरां मोनथ'नाय जायाखै बेसे समाव सफैगोन। हारिमु आफादनि सोलायनाया माबायदि तामुलपुर डिस्ट्रिक्टआव? जोंथ' तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै आगोलाव जोङो जेब्लानोखि जोंहा बिसा गैयामोन बे समाव जोङो बिदि मोनसे खौसेथिखौ नुनो मोनाखैमोन। दा जोङो जेब्लानिफ्राय जों बिसाखौ दानो हाबाय डिस्ट्रिक्ट महरै तामुलपुराव, बेयाव जोङो गोबां सोलायनाय नुबाय आरो माने नांगौ समाव जोङो दा आर्टिस्टफोरखौ मोननाय जादों आरो खायसे खायसे गामि सिंफोराव थानाय आर्टिस्टफोरखौ जोङो सिनाय मोनामोन। नैबे समाव जोङो नैबे जेब्लानोखि नैबे बिसाखौ दाफुंबाय डिस्ट्रिक्ट महरै, बेयाव जोङो मोनसे मोजां प्लेटफर्माव फैबाय आरो मानसिफोरखौ गावजों गाव मोनसे गेट टुगेदारनि थ्रुयै जोङो थांनाय बोसोरनिफ्राय देग्लायसिम जोङो बहुद सिनाय हानाय जाबाय आरो गावजों गाव जोबोद सिनाय मोनलायनाय जाबाय आरो। आচ্ছা, दिनैनि दिनाव जों माखासे महरगिरिफोरखौ गोबां गौथुमफोरखौ लाजि फोनांनायखौ नुनो मोनो, थेवबो बिथांमोनखौ गौथुमफोरा बोजबना लाफिनो, जाहोना माबायदि? नङा, बियो जोंहा सेन्ट्रेल लेभेलाव डिसिसन लानायनि गेजेराव जोङो बेखौ फोसाबफिननानै रायलायफिननानै बेखौ खायसेखौ बजबदों। बियो सेन्ट्रेलनि डिसिसन, सेन्ट्रेलाय बेखौ जोङो जोंनि डिस्ट्रिक्टआव दासिम बिदि बजबनाय जों बजबथ'नो मोनाखै दासिम बर्थमान। सेन्ट्रेला बा बबेबा डिस्ट्रिक्टआ बजबदोंब्ला बेखौ जों मिथिया, खोनादों जों बजबदों होननानै। खिन्थु जों नैबे समाव जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टआव बिदि जोङो जेबो लानो मोनाखै आरो जेबो डिसिसन लानो मोनाखै। आर्टिस्ट एस'सियेसनखौ रायजो राजाखौ अनसायनाया माबायदि बे समाव? दाथ' आगोलनिख्रुइ अनसायनायाथ' जोबोद अनसायदों। दा जों जायखिजाया बबेयावबा माबाफोराव जेनेबा मा होनना बुङो फुजाफोराव बेफोराव जुदि जोङो जायखिजाया सिनेमाफोरखौ श' खालामोबा बेयाव जोङो टिकेट सिस्टेम बा टिकेट दाननानै नायनायखौ जों नुनो मोनो लैहोर लैहोर। बाथ्राया जाबाय फिल्मा मोजां जानांगोन आरो जेब्ला जों सावथुन बानायगोन सावथुना मोजां जानांगोन अब्ला जों मानसिखौ मोनो, अडियेन्सखौ मोनो, अनसायनायखौ मोन्दों आरो। रायजो राजाखौ मा खावलायगोन दिनैनि हाबाफारिखौ लानानै? दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै बेखौनो बुंनो सानो जे बयबो ओंखारबोनांगौ। माने हारिमुवानो हारिनि सिनस्रि बायदिथ'। बेनिखायनो आं बुङो मा, जायफोरा गोसो गुदुं दङ बा सावथुन मुलुगखौ अनसायनो लुबैग्रा मानसिफोर दङ, सेंग्रा सिख्लायानो जा बा सोरबा आर्टिस्टआनो जा, बिथांमोना फैनानै बेयाव बाहागो लानांगौ आरो जोंखौ हेफाजाब होनांगौ। जों जेब्लायबो बिसोरनि खाथियाव जोङो इनभाइट थागोन, खावलायनाय थागोन जे जोंखौ हेल्प खालाम, जोंबो बिथांमोनखौ हेल्प खालामगोन आरो डिस्ट्रिक्टनिफ्राय जों सेन्ट्रेलसिम दैथायहरनो हानाय जोंहा जेथो खाबु दङ बे खाबुखौ मोनगोन आरो जोंबो होगोन।